Hello, Monalisa. Hello. Oh, Cyclone. आं नैबे टाउननि गार्डेनावनो दङ। नों फैनो हागोन ने? दा आं थांनो हाथ'नाय नङादां। आहा नोंजों मोनसे गोनां खोथा दंमोन। नाथाय नोङो मा गोनां खोथा फनावनो खिन्थाहरना। मनालिसा, नों आंनि साननायाव आंजों मदद होफानो हागोन ने? आं मोनबा नोंखौ आंनि जिउनि अरायनि लोगो खालामनो सानदोंमोन। ना नों हेल' हेल'। नोंनि बुंनाया जुदि थारब्ला आंहा बेयाव जेबो बुंनांगौ गैया। थारैनो थार ना मनालिसा? नों आंनि साननायाव मदद दंफायोना? रियेलि थारमार ना? I love you very much, Mona Lisa. Really. I love you very much. I love you too, Cyclone. I love you too. Yeah. नोंसोर मोनसे गोनां खामानि मावनांगौ दं। मा खामानि बस? बे क'क्राझार टाउनाव जेसेबांखि गिदिर गिदिर कन्ट्राक्टर दं आरो गिदिर गिदिर हटेलाव लाइजाम गांफा गांफा होनानै सिगिनानै रां बिनाय मोनथिबायथ'? जागोन बस। आरो मोनसे खोथा, बे जोंनि निजोम जायगाखौ नोंसोर रावनोबो खिन्थानो मोननाय नङा आरो नोंसोर रावबो पुलिसजों हमजानो मोननाय नङा, मिथिबाय? अके बस। Hey manager, donation नांगौ जोंनो donation. डनेसन गोबां आफादफ्रा बेबायदि डनेसन खाङोलै मालिकआ हरनो बालायलायो बिसोरनोसो खामायनानै होनाय बायदि जायो जों बेफोरखौ जेबो मिथिया बे लाइजाम बायदि जोंखौ रेसपन्स होआबा साननैसोनि उनाव जों फैफिनगोन नङाब्ला बिब्दिनोसै बोथोरानो बे जायगायाव बिब्दिनोसै मेनेजार जोंनो डनेसन नांगौ ओइ डनेसन ना एक्सटर्सन जों जेबो मिथिया खिन्थु थाखाया जोंनो नांथारगौ दे आं मालिकजों रायलायगोन ओइ पजिटिभ जानांगौलै नङाब्ला नायनि बारा बोरै बारो सोरखौबा नांगौमोन आदाया न'आव दङना गैया बाजै दं नोंसोर सोरजों जाखो मानोबा नांगौ नैबे आदानि लाइजाम
जों थांसैबो बोरो मालाय जाम बियो मानि लाइजाम हनै रत्नाकर गुन्दानि 50,000 रां हरनांगौनो आं बेनो रां हरनो हायाब्लालायनो आंनि बिनानाव अनजुखौ आं बेनो गथायनांगौ इसिबां जाथारदों बे साला रत्नाकर गुन्दाया नायगोन आं बेखौ हेलौ न'आव मानसि दङना गैयाब्रा सोर जाखो माबा नांगौमोन नामा आदालै नोंखौ एसे नांथारगौमोन माबा खौरां खबर दंमोन एसे रायलायनांगौमोनलै आदालै नोंनिफ्राय जोंनो रां नांगौ रां मानि थाखाय रां बेफोरबायदि बिग्राया मेरलासै आंनाव बारा गोरा खोथा दाबुं जों बेबायदिनो बिनानै जाग्रा आरो जुदि हराब्ला नोंसालाखौ मिथिबाय मोजाङै खोनासंनानै ला नङाब्ला मा जुदा सोब्रा नोंसोरलाय मा बुंनो सानदों नोंसोरलाय जों जुदाल' नङालै एकदम जों जुदासिनथारलै मानसिफ्रा साननैनि गेजेराव 2 लाख रां नङाब्ला नोंसालाया बलि जानांगोन मिथिबाय साला कुत्ताफ्रा आंनि न'आव फैनानै आंखौनो दमहोफैबावबाय नायगोन आङो नोंथां मासि जाम्बा नोंलाय ओरै फैदा ओरै फै बे न'आ सोर बानायनाय मालिकआ सोर मालिकआ मालिकआथ' बै मोनसेयावसो दङ नोंसिनि मालिकखौ जोंनो नांगौ लोगो हमहैनांगौ थौ माबा सार नोंजों माबा रायलायनो मानो सोर मा खबरमोन बे बिल्डिं कनस्ट्राक्सनखौथ' नोंनो मोनदों औ जोंनो रां नांगौ डनेसन 5 लाख रां एथ' बुरजा रांखौ आं बबेनिफ्राय मोनना हरनो आरो नोंसोरो बबे आफादनि जाखो जोङो रावबो आफादजों लोब्बा गैया जोङो बेखार सेंग्रा जोंनो रांल' नांगौ आरो माब्ला हरनो थिरां खिन्था दिनैनो मा रायलायदों मबाइल हर ओरै फै नोङो माब्ला हरनो मोजाङै खिथाखादो दे साननैसोनि उनाव खबर लाफिनदो जों फैफिनगोन गोसोआव ला फै
आइसि नोंथां आंनाव 5 लाख रां बिदों आं बे रांखौ होनो हानाय नङा आंहा लाइफआ थ्रेटेड अबस्थायाव दङ गतिके नोंथाङा बे साइडआव सिकिउरिटिखौ टाइट खालामनांगोन नङाबा आं बे साइडआव खामानिखौ मावनो हानाय नङा नङाबा आं कनस्ट्राक्सनखौ बन्द' खालामनांगौ बायद' जागोन नोंसिनि प्रब्लेमाबो एखे नामा औ नंगौ औ प्रब्लेमा जोंनाबो एखेयानो दाख्लैसो सानैसो गुन्दाफोर फैनानै जोंनि हटेलाव स्टिक होफैदों आरो बिसोर थाखा डिमान्ड खालामदों आरो टेबोल सेबोलबो एसे सौलायनानै थांदों सारा अननानै सिकिउरिटिखौ जोंनो टाइट होनांगौ आरो दा नङाब्ला जोंहा हटेल सालायनो बिराद जारला जागोन नंगौ सार जोंनावबो हटेलाव बिदिनो थाखा डिमान्ड खालामफैदों आरो बेखौनो कमप्लेन होनो थाखाय मालिकआ आंखौ सारनिसिम थिनहरनांदों आफ्टार अल आं सिकिउरिटिखौ टाइप खालामगासिनो दङ नोंथांमोना सिन्था खालामनो नाङा आरो बै गुन्दाफोरखौ हमनो थाखाय आंनि सिकिउरिटिफ्रा थाबैनो नाजागासिनो दं आइसि नोंथां होमबा थांलायनोसै नामा नोंथाङा सिकिउरिटिखौल' टाइट खालामदो अके जागोन दे दे बिदिब्ला जासिगोन जों थांलायनोसै हाब जायख्लं दिनै नों एसेबां दुखु थादोंब्रा नोंथांमोनहा आंनि थाखाय मोनसे खामानि मावनानै होनो हागोन ने मानो हाया जानो बुंल' ना बिब्दिब्ला बै आंनि मोजां मोननाय हिन्जावा बेखौ गाबोन नोंसोर जोंनि न'आव थांनानै आइ आफाखौ फुस्लायनानै नायहैनांगोन हा जागोन ना बेलाय लोगोफोर दंना बिब्दिब्ला नोंसोर गाबोननो थांदो जायख्लं जों दंना नों मानो एफा दुखु जानांगौ आंनि बिखायाव मोनसे बिस बायदि जानानै दङ बारा जिंगा दासिलै जायख्लं बिब्दिब्लालाय गाबोननो थांनानै नोंसोर आइ आफामोनखौ बुरखायनानै नायहैहैदो थां होद जागोनब्रा गाबोननो जों थांथारगोन थ' सिन्था खालामनो नाङा थ' फानबायबायनानैसो मोनजागोन नामाब्रा माखौ सिन्था खालामदोंब्रा नारखो गेन्द्राखौसो लांफैगोन सानदोंसै नामा बेलाय अनजालिया नारखो बुदांखौसो सिन्था खालामदों नामाब्रा खालामाखै माथो आंलाय होमबालाय माखौथो सिन्था खालामदों फालाय ना आंखौसो गोसोखांदों थांनाय बोसोरावनो नारखो आंखौ लांफैनो होनदोंमोन माथो देग्लायबो लांफैयासै नारखो नों दाबो नारखोखौनो बावनो हायाखै आं नारखोखौ बावखाबाय आं ओरैनोसो नोंजों रायलायदों दा बेखौनो आंखौसो गोसो सिङाव खेंखुर मोनहोबाय थादों क्लियार जाबाय फा आइडियाया राइट चेनेल जाम्बिलाइ
चेनेला क्लियार जाबाय दा आइ लाभ इउ नोंबो आंखौ खनसे आइ लाभ इउ होनदो ना आं लाजियो मा आइ लाभ इउ होनदो खेबसे आइ लाभ इउ होनाबा गोसोथोनाय बादि मोनालै होनदो I love you. माथो बेखौनो लाजिबाय आइयो दाबो बहाय दङ नोङो आयु नारखोआ दा हाब मा दहम दाहाम दानो बेबादि बावलाबायना बेरायलाय थां थां मथादों ओइ आंदां दा गोबोरखि जाग्रा फिसाला सोरनि न' नुदों नों आं माबानानै माबाखादोंना माबाखानाय सिगां बेखौ माबानानै सोरनि न'आव फैनानै एथ' दुगा जादों बेलाय दै दासोमनांगोन नों मिथिबाय नै ओइ नारखो बुदां दिनैसो बम्बाया गुरब्ला खावब्ला नुजाफैदोंलै नोङो दिल्ली बम्बाइआव हिनजाव लाङै लाङै फाननानै जाहैग्रा नोङो दाख्लैबाथाय टिभियाव नुदों आं नोंखौ ट्रेन स्टेसनाव बोख्लायजानाय आरो दिनै नों जोंनि न'आव फैनानै बेबादि मा खालाय सानदों नोंलाय ओइ बुदभक गोबोरखि जाग्रा फिसाला आंखौ जानला मोनला खोथा दामो नोंहा बयलार गारियाव नुवा नोंलाय हा सब बांसिन सोमोना दै दासो मोनगोन आं दुनियानि मानसिया नोंखौ दाला होननानै बुंगासिनो दङ हिनजाव लाङै दिल्ली बम्बाइआव फाननानै जाहैग्रा आरो मा मिथिया नोंखौ नोंलाय नों मा नुदों नों मा हा पेपाराव नुदों मानसिफ्रा बुंसोगारदों दालाल होननानै नोंखौ मालाबा पेपार फरायफेरखो नोंलाय माला पेपार फरायफेरखो पेपारखौनो उल्थासो फरायनो नोङो अनासारखौ आखाद होगा गोबोरखि जाग्रा फिसाला जा गासै जायगा आं नोंखौ मिथिबाय बे हिनजावखौ माबा बाथ्रा देबाय था मिथिबाय ओइ मा खालामनो फैदों मोजाङै फैदों बेबायदि गरम गरम खोथा बुंफैनाङालै मोजाङै रायलाय आरो मोजाङै थां औ मोजाङै रायलायनांगौ आखल आखुखौनो मिथिजोबखागौ आं बिनिखौ मालानिफ्राय मिथिखो नोंलाय ओइ जिरायना थाथ' आं साहा फुदुंना लायग्रोनि बुजियाखै बे बुदभगा बुजियाखै बोरमा गुमग्रा फिसालाया गोबोरखि जाग्रा फिसालाया फाथो सिना थां माथां रानथं थं जोदलानानै सिफायजोबदों बिनि आथिंखौ बुदभगनि फिसालाखौ बे हेलमेटजोंनो बे हिनजावखौ लफायगोन आङो जिरायदो अनजालि जिराय मोजाङै रायलायनांगौ ना आङो नोंखौ खथ' मोजां मोनो जि खस्थ' खालामबोबाय एथ' गोसो थोबोबाय आंनि गोसोथोनाया एसेल' गोथौ नामा आं नोंखौ ओंखामखौ बादि मोजां मोनो सना अनजालि नों माने हठात माने गोसोथोनायखौ मानो बदलायनो नागिरनांगौ जाखो नोंलाय आङो नोंनि जुनैनो मटर साइकेल बायबाय आरो हाबो बायबाय आरो माबा खालमासि माबाखौ मटर गिदिरखौ साखा खब्रैखौ बायनो नागिरबावदों नों मानो ससेयावनो बिदि फोथाय खेबस मावनो नागिरो आं बेबादिब्ला बोरै आंनि माबाया बोरै गोरबोआ सहायनांगौ जाखो आं नों सफैदों राखेबनो खोथा होफ्लांबायमोन फस्थायगोन नों जाम्बि फस्थायगोन बे मोजां नङा गोग्लैग्रुग्रा माबा बेमार दंनो बिस्रा बंस'आ मोजां नंखाया रानथं दंख' नुखाखै नोङो गासिनो बिनि आथिंफ्राथ' थमस्रा बायजोबखायो दाख्लै सासे मानसिखौ बुनानै दोखो बुनानै थैला बिला खालामबोदां बेथ' रानथं थंसो ओरैब्ला खदालालाय सालाखौ बिथाखौ खदालनि होथारलां अनजालि जेखि जादोला आङो नोंखौ दिनै लांनो नागिरबाय नोङो आंजों माबा थुदोल' आङो मटर साइकेलबो लाबोखादों मटर साइकेलजों थांगोन माबा मलारल' हैदो ओइ खुथा सोरखौ लांनो सानदों सोरखौ मा खालाय सानदों बेबादि जोंनाव फैनानै बेबादि मा आखल लिरथो फैदों नोङो मा बुरबुक जादलाबायखो मा खदाल लादलाबायखो नोङो माबा जाखो नामासि नोङो हाल मावनानै जाग्राखाय एकदम खदालल' दाय माबा दाङो नामा नोंलाय माइ बायरावसो बाहायो बेखौ दुब्लियावसो बुदभग देगोनमोन नामा बेलाय बहा हाबाया बहा बाइक बाया बहाय मा मावनानै जानो रोंदों नोङो बाइक बायाखैब्ला बे मानो थाखो आंनावलाय
बे बाइक बियो मटर साइकेल सालायनायाव गानग्रा बियो बुदबक सिखाव मानसिखासो दुगामारा बुंफैनो हागोन गोबोरखि नोङो जाग्रा साला बेखौ बखावना लाबा नोंलाय ओइ आंखौ सिखाव दा बुंनो आं खावा हाजो जौ फैसा दं आंनाव थाब्रा फैसा दं आंनाव मा बुजिगौ नोंलाय बुदबक मा थांगोन नोङो गांलाब गांथाब हा दं आंनाव बायखाजोब्बाय होनबायना आङो लेक्सार मारिनानै दुगामारा जाफैदों नङा होमबा नोङो ओइ खदालजों खेला गैया बुदबक खुनु बिश्वास गैया रायलाय बिजों मानसिखौनो जाग्रा मानसिखौ नुबाय आं मानसिखौ मानसि जाग्रासो नोङो दानो बे जायगानिफ्राय ओंखारलाङाबा मुस्किलसो दङ नोङो दार मासदिनि बेवहाय टेम्पार दुगामारा लेक्सार होफैनो हादों बादि मोनदों बियो गावखौ मिथियै नुयै नुदों नोङो गावनि आखल आखुखौ मिथियै नुयै नुदों नोङो असभ्य बेबहार खालायग्रा मानसियानोसो देग्रोमो नामा बियो बुदबकआ मानसिखौनो जाग्रासो नामा रलाय खुनु बिश्वास गैया नोंजों खुनु संसद जायाखै मानसिया नै दाथ' नुखाबाय आं मोनामबावोसो नोङो लालायदों इस्रा लालायदों आं नांला जावख्लाबथारसै नामाब्रा साला सैमाखौ आदै आरो मादै मोनहा जोंखौ सिनायासै होनदां जों जायख्लंनि लोगो आंनि मुङा बिरदाव बिना रिंसार आंना हर्ष औ जिराय जायख्लङाथ' न'आव गैया टाउनावसो थांदों नामा जायख्लंखौ मानोबा नांगौमोन नाङा आदै मादैमोनजोंसो एसे गोनां बाथ्रा रायज्लायनो फैदोंमोन जों मा खोथा दंमोन बुंदो ना नोंथाङा बुंग्रोदोलै नोंनो बुंदोलै माबालै आदै नोंसोरथ' बोरायबाय बुरैबाय आरो नोंसिनाव रावबो मानसि गैला बेराफारसे दा नोंसोर फिसाया सासेल' दा बेनिखायनो बिहामजो लायनांगौ नङा होनब्ला नोंसिनि खोथाखौथ' बुजिबाय आङो जोंनोथ' बिहामजो नांथारसिगौमोन नाथाय लाग्रायाबा लागोन ना लाया लाग्रायाथ' लाथारलै आदै जों दं आरो जों गावनाव सोंखाबाय आच्छा नोंसोर दंब्ला जोंहाबोथ' मोजां हा बबेनि जाखो बिहामजो जागोनाब्ला माबालै आदै बै सुदेमपुरिनि बिफानि मुङा मामोनथाय नोंहामजो जागोन ना मनालिसानो मुंफ्राथ' मोजां नाथाय महर मोखांफोराबा माबायदि नुवा खोनाया आखल आखुजों लोगोसे नायनोबो मोजां गोग्गो देहानि जानांगोनहाय नङाबा जाथारनाय नङा बेनिखायनोथ' आदै मादै मोना नोंसोर नायग्रोदो जागोन दे आं साननैसोनि उनावनो नोमादैखौ लानानै आलासि जाथावथाव थांग्रोनोसै आं रावखौबो लांफाथ'ला उनाव समाजनि नियम मथे खालामसिगोन नाय गावदां साहा लाबोदोहाय आलासिनो दैयाबो लाबोफा दे लोंदो साहा गोजासो जाथारबाय जायलै मादै आगान होफैनाय जाबाय दे नोंसिनि न'आव मिथियाव खुलुमबाय दे नमस्ते ओरै जिरायहै जिरायदो नोंथां दे जागोन नोंथाङानो जिरायदो खुलुमबाय खुलुमबाय आलासिफ्रा बबेनि जाखोमोन सिनायनो हाजोबाखिसै जोङो क'क्राझार टाउननि वार्ड नाम्बार 2नि नोंथांजों जोबोद गोनां खोथा रायलायनो फैनाय जादोंमोन बाथ्राया मामोन नोंथां माबामोनलै नोंथांनि गथ'खौ आंनि गथ'आ माब्ला लोगो मोनखो आरो माब्ला बबे समाव मेगन खेबखो आं बेखौसो रायलायनो फैदोंमोन नोंथांजों आंनि गथ'खौ बिहामजो लांनो औ बेबायदिनो सानदोंमोन आं अ बाथ्राया बिदिसो जागोन नोंथां जागोन बिमा थां साहा फुदुंहैग्रो थां लोंलायनांनामोन होनदां लोङा माथो र' ज' लोंलायलायनोसै लोंजागोन दे बिमा
नै साहा लोंदो दे। दे लोंलायदो नोंथां दे। जागोन दे। हाबि हाबि जागोन ना न'आव दङ सैफ्रा? दङ। ए नुखालाङोबालाय मोजां जागौमोन। र' आं लेंहरनि। मनालिसाहाय, ओइ मनालिसाहाय। बेनो आंनि फिसा मनालिसाया। बेनो नोंथां आंनि फिसा हिन्जावा। एसे सनमान लादोहाय। आच्छा नोंथाङा गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा सोंगौमोन। सोंजागोन नोंथां। बे नोंथांनि गथ'आ लेंग्रिजि थाबायदों, माबाफोर जादोंना बिदिनोखा? मा होनो नोंथां, उन्दै समाव पलिअ' दौनो रोङिनि थाखायनो बेबादि लेंग्रि जानानै थानांबाय। आच्छा, पलिअ' बेमारसो? औ नोंथां। पलिअ' बेमारसो? माबाफोर सानबाय नामा नोंथां? जों बेबायदि पलिअ' गोनां हिन्जावखौ बोरै बिहामजो लांनो? बियो माब्लाबाबो जानो हाया। आं नोंथांमोनखौ मोनथिखा हसिखा फैदोंसो नंदों मोनलायो। जों जेबो मिथिया। दासो नुनानै गासिबो मिथिजोब्बाय जों। बे सालाया बेबायदि लेंग्रिखौसो मेगन खेबदों बियो। आं लाङा बेबादि लेंग्रिखौलाय बोरै बिहामजो लांनोसै? थौ बिफा रायलायनानै जेबो लाब गैया। नोंसिनि गोसोसै। थांनोसैलाय नोंथां। दिनैनिफ्राय नोंसाजोनि सोमोन्दै जेबो दारायलायसै। थौ दे बिमा थौ।
आयै आयै माबायदि मोनबोखो नों हामजोखौ? नों हामजो खोब मोजां होनदोंखौनो मेगन खेबदों नोङो। मानो मा जाखो आयै ना बांद्राय फसायबोबाय नामा बेबायदि महर गोसा हिनजावखौ? महर गोसा नोंनि महर गोसा हिनजावा लेंग्रिसो। मा लेंग्रि? बे बोरै जाथावखो? नंगौ आफा बियो गमामायैनो लेंग्रि लेंग्रि लेंग्रि। नों बेनि फारसे साननायखौ ज्राब गाब जाफा नांगौबा जों गोदान बिहामजो लायगोन। नङा नङा आफा बे लेंग्रि जानो हाया आं बेखौ माब्लाबा गनायनो हाया। जोंनि मेगनाखि खानाखानि थां नोंनो हारसिङै थांनानै नाय लेंग्रि नंगौना नङा। नंगौ आफा बियो गमामायैनो लेंग्रि लेंग्रि लेंग्रि। मनालिसा मनालिसा बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसा बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसा आं बुजिनो हायाखिसै आं सानस'नो हायाखिसै आं बुजिनो हायाखिसै आं सानस'नो हायाखिसै ओइ आनान गसाइ मानो नों बिब्दि जोनोम होआ बे अनजालिखौ सुबुं माहारिनि गेजेराव बिनोनो होजोबा दुखु दाहाखौ। दागासै अनजालिनो नोंनि मेगनाव मोदै नुयोब्ला दागासै अनजालिनो
आंनि गोसोआबो खोमसि दरसि जागोन नोंनि गोसोआ दरसि दरसि जायोबोला आंनि गोसोआबो खोमसि दरसि जागोन बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसाव बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसाव सना नोंनि गोसोखौ दा हगारसार सना नोंनि देहाखौ दङ आंबो नोंजोंनो लोगोआव सुखु दुखु सहायफागोन नोंजों जिउआव आइ आफाया सुखुआब्लाबो नोंखौ लानानैनो थांनानै थागोन बे बुहुमाव रायजो जागोन बै हायेननि समायना मिथिंगानि बिखायाव रायजो जागोन बै हायेननि समायना मिथिंगानि बिखायाव बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसाव बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसाव नोंनोथ' नुबोबायना आफा बेबायदि लेंग्रि हिनजावखौ जों बोरै बिहामजो लायनो दा बिनिखायनो जोङो गोदान बिहामजो लायनो सानबाय नों सिन्था जानो नांला नाङा आयै आंनो गुबुन हिनजावखौ नाङा लेंग्रिबाबो खानिबाबो खुजिबाबो बेनि आंनि थाखाय मोजां नोंनि थाखाय मोजां जानो हागौ खिन्थु आंनि थाखाय गनायथाव नङा जोंहा बे ओनसोलाव मान सनमान दङ जाथि खुरमा बाय भागि दङ गिदिर गिदिर जाथि बंस दङ आं माब्रै बेखौ बिहामजो लायनो हानो सिख्रि मानसिफ्रा मा होनगोन जोंखौ नों एसे सिन्था खालामनानै नायसै फिसा जायखि जेखि बुङायै आं बे हिनजावखौनो हाबा लागोन जायख्लं फिसा नों जोंनि मान सनमानखौ लाखिनांगोन फिसा जानानै बिमा बिफानि मान सनमानखौ लाखिनो रोङाब्ला मानोथो फिसा खांखो जोंलाय नोंगौ आफा नोंनि मोजांनि थाखायसो इयुननि समफ्राव जाहाथे नों जेबो खस्थ' सहायनाङा बेफोरखौ साननानैसो जों बुंदों नों जोंनि साननायाव हेंथा दा खालामसै ओइ नोंसोर मोनसे गोनां खामानि मावदो बे साला फैला कन्डक्टरा रांबो हराखिसै आरो बिनानावखौबो गथायाखिसै नोंसोर बिनि बिनानावखौ जेरावखि लोगो मोना हमख्रमनानै लानानै फैनांगौ आरो आंजों हाबा फैनांगौ आरो फेन्टमा पुरहित नागिरनानै
जायगायावनो आवाथि खन्द' खालामनांगौ बानायनानै दोनखा जागोन बस बै थाइजौगुरिनि आमायसो गोनांखौनो लायगोन आङो बेनो मोजां पुरहित बेनो खालि रांल' नांगौ सफैनाय लोगो लोगो हाबा हिनजावखौसो बोफेरथाराखैब्रा आङो ओइ पेन्थम हिनजावखौ नै ओरैबो नांगौलै फाग्ला नै ओरैबो नांगौलै आइदिलै फाग्ला नोंनो बोदोलै औ आंनो बोग्रोगोन थांदिनि थांसै बस अके बेस्ट अफ लाक आमायसो नै माथो थिग समाव लोगो मोनफैबाय आङो र' आंहा मोनसे नियम दङ मानसिफोर हाबोब्ला आफाखि उफाखिजों फैनाय जायो दै सान्थि सारनांगौ मामाय ओम शान्ति गंगा पवित्राय नमः गंगा पवित्राय नमः ओम शान्ति गंगा पवित्राय नमः दे फैदो खाथियाव फैदो बेफोरखौ मानो नांगौ जाखोब्रा आमायसो मामाय नांगौ दै सान्थिसो बियो मानसिनि देहा मोदोमखौ गोसोखौ सुस्थ' सान्ति भाब खालामो बियो दिनभरनि खामानिफोरखौ मोजां सुस्रांनायनि होनांगौ जादों बेनिखायनो दै सान्थि होनाय जायो मामाय हा दे मानोथो फैयामोन जोंहा रत्नाकर बसनि हाबा दङ बेहाय थांनांगौ नों आमायसोआ रत्नाकरनि हाबा नोंसोर गुन्दानि हाबाखौ आं बोरै होनांगौ बिमा बिफाथ' राजि जानाय नङा जोंनिया गुन्दायानो जोंनि डिउटि बेनो जोंनि ओंखाम आरो नोंना पुरहिता नोंनि डिउटि बेनो नोंनि ओंखाम मानसिखौ मानो सब समाय जबरदस्ति खालामो फालाय नोंसोरलाय आमायसो नै नोंसिना बिदिनोसै सम गैया ओंखारथ'लाय दाखालि मा खालामा नों खेमा खालामदोलै नोंथां गोरोन्थि जाबाय खेमा नाङा गोमा दिनैहाय नों गबाय माब्लाबा बिदि खालामबावोबा नों गनाय नङा दे दिनैनिफ्राय बिदि खालामथारला दिनै गबाय बियो हारसिंखायसो हादों नोङो माथो गोबाव जाथारखोब्रा जेरमाव जानोलै जोंहा बसा हाबा जानो लुगैनाया हाथारलांदां ओइ ड्राइभार थिगैनो दंना
ओइ सिखारिफोर थिगैनो दं ना दङ फैगासिनो दं मैया जागोन ओइ सिखा खुख्रिया दंखायोथ' दङ ओइ गाहाय लामायाव मा होना नोंलाय गारिया बन्द' खालाम आरो ओंखार मामार सिखारिनि आखायाव बाहा बारग'नो नोंसोरलाय थौ थौ ला थौ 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 Good. होद बेसे गोजान दंबावब्रा माथो हाग्राबारि मेंनाय मोनलायलांबाय आङो बारा गोजान गैलालै बे खाथियावनोसै जोंनाबो डिउटिया बेनो नोंनाबो बेनो खिन्थु रावनोबो खिथा मोननाय नङा नोङो जोंनि आड्डाखौ आं खिन्थालै खिन्थायोबा आं नोंजों फैफायो नामा आंलाय नै ओरैसो औ थाबाय थाबायथ' बे साला माइकेल फुरिद लायनाया मानो दाबो सौहैदिया र' नै ओरैसो आइदै साबाय नामा साबायलै मामाय न' औ गोख्रै बैयावनो बैनो जोंना जायगाया बसा बैलाय ओम शांति बृहस्पति गुरु मंगलम शांति नमः ओम शांति गुरु मंगलम शांति नमः गंगा पवित्राय नमः ओम शांति नमः ओइ आवाजि खन्दआ गोख्रै बानाय जागोन बस बे आवाज खन्द'खौ जों दानो बानायगोन अके भूर्भ स्वाहा तत्सावितुर बानायो आमायसो अमानिया धीमहि धियो नः प्रचोदयात् ओम शांति आमायसो मा मा नांगौ जाखो हाबायावलाय आंनो नांगोन थालिर थंब्रै गय फाथै जरासे गन एसे बन एसे आरो सालदुनासे नांगोन मामाय आच्छा बेथ' दानो जगार जाब्रबगोन ना आमायसो ओम केशवाय नमः माधवाय नमः ओम ऋषिकेशाय गोविन्दाय नमः ओम केशवाय नमः माधवाय नमः ओम ऋषिकेशाय गोविन्दाय नमः ओम नमः
Krishna Govinda Gopalaya Basa. Amai, थालिर बिफांखौ लाबोबाय आं. Guru Mangalam Santi Namay. दे मा खालामनोब्रा? नैबेखौ नै बाहाय थुदो. बाहाय थुदो. नैबे थालिर थंब्रैखौ बाहाय थुनानै होदो. आच्छा, बे ओरैया गासिबो? औ, गासिबो. जागोन दे. बाब, मा खामानि? दे. हाबाब. औ, जाबाय. ओंखार है थाबाय थाबाय माबाय थाबाय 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 मोनबोबाय बस बेखौ खाख्रबनानै दोनै थां जागोन बस साइकेल दुर्गा लाबो औ जागोन मेडम दलद था जोंनि आड्डायाव जों जेरैखिनो ओरै सोलिनांगौ मिथिबाय खा ओइ नों दलरै था दिनै आंनि जुलियाव जेबो दावराव खालामनो मोना बुजिबाय जिरायदो बस अन्जु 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 ओम शांति मंगलम शरणम शांति कुमार रत्नाकार कुमारी अन्जु जानी देवी विवाहतम अन्जु आगमा आगमा शांति गुरु मंगलम शरणम शांति 26 तारीखे शनिवार दिनम विवाहतम करस्य रत्नाकर अंजलि आगमा विवाहतम करस्य आगमा शांति मंगलम शांति पापहम कर्महम पापत्मयहम पाप सर्वतम त्रायीमहं पुंडरीकाक्षम ओम गंगा देवी गोदावरी रेवा सरजू जमुना तथा सरस्वती वासुदेवाय नमः शांति विवाहत अन्जु आरो आंखौ दांदुफुर हाजोआव लाबोनानै रत्नाकरा जेरा होगासिनो दङ अन्नानै जोंखौ रैखा खालामफैदो Hello, Inspector Narendra speaking. Huh? बबे जायगायाव दांदुफुर हाजोआव आच्छा होमबालाय नोंबो दानो फैदो कर्पूरगौरं कर्ण अवतारं संसरसारं भुजगेन्द्रहरं सदा वसन्तं हृदयारविन्दे ब्रह्माणि सहितं दांदुफुर हाजोआ बैनो सार आरो आंनि बिनानाव आरो आगोमाया बहायनो दङ
Orders. Step forward. ओम वर्णानं मर्तानं रसनं संदसमपि मंगलानं सकर्तरो बंडे बणि विनायकम् ओम भवानी शंकर श्रद्धा विश्वास पिनु याभ्यं नापशान्ति शान्तस्तामि शरणम् ओम नमः शिवाय शान्तये करन्त्रय हेतुभिः द्वामि शतमं सुगते परमेश्वरम् ओम नमः शिवाय नमः संभवाय च मयभवाय च नमः शंकराय च नमः शिवाय शिवत्राय च ओम ह्रीं क्लीं महाकाली महालक्ष्मी महासरस्वती शरणात्रिजन्ति मकाय दुर्गाय नमः Polis! Beş mevra polis. Buna mı yapacağız? Hey, hadi! बिनानाव नों मोजाङै दं ना? औ आदा आं मोजाङैनो दं नाथाय आगोमाया बोरो Fred, नों सोरखौ हाबादों? रत्नाकर आरो अन्जुजों हाबा होदों। आगोमा नों मोजाङै दंथ'? औ आं जेबो खहा जायाखैथ'? ओहो जेबो जायाखै। हिन्जावनि बिमा-बिफा सोर? आं मिथिया सार। हौवानि बिमा-बिफा सोर? आं मिथिया सार। मिथियाबा मानो हाबा होआ? आंखौ दहाय माइकेल लायब्ला मानो रैखा खालामाखै सार? दासो मानो रैखा खालामनो फैखो? ओइ पुरहित आन्दायसुला गुन्दाफोरनि थाखा जाना हाबा होग्रा पुरहित आयौ अन्जु आगोमा फैदो न'आव थांसै आयु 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 हे सर बे सालाफ्रा आंखौ लाबोनानै बहा थांजोबखोब्रा आंनि मान सन्मानखौ सेस खालामजोब्बाय हे सर आं दिनैनिफ्राय बेबादिखौ मावथारलिया ओइ मारै जाखो खबरा हा दे औ दे औ जागोन बाजै मा जाखो मा जायामोन हा माथो जायामोन फालाय बै साला रत्नाकर गुन्दाया आंनि बिनानावखौ जर जुलुम हाबा खालामनो नागिरदोंमोन नाथाय पुलिसनि मदद आरो आफा इसोरनि अननायाव बिनानावा दिनै गबोफिनबाय हाब मा आफोद मा जुनाद आखुनि मानसि बेलाय खोनाफेराखैमोन आं
बेबायदि जाथायखौ? उदांस्रि, बेनिखायनो आं मन्जुखौ दाबसे गोजानाव फरायनो दोनहरनो सानबाय। बेयाव दोनबाय थायोब्ला सानसे बेलासे बे साला रत्नाकर गुन्दाया बेबायदि अलखदाव खोलैनो नाजाफिननोबो हागौ। हा बहाथो दोनहरनो सानखो? बै सोनाब रायजोआव, बड'लेण्डनि हौरै-बारै तामिलनाडुआव। बै जायगायावनो आथिखालाव इनस्टिटिउसनफ्रा इडुकेसननि थाखाय जोबोद मोजांथार। बे जायगायावनो आं आंनि बिनानावखौ फरायनो थाखाय दोनहरनो सानबाय उदांस्रि। दे माबा मोनसे खालामजागोन बे, उनाव सानलायजागोन। थौदो न' सिङाव रेस्ट लाहैदो। थुदो। जायखौल' सिमां नुबाय थायो बोरो? जायख्लं होननानै गाब्रिबाय थायो नोङो, बोरोथो माथो जायख्लङा दाबो सफैदियालाय? बै फैनायानो नंगौनदां। नाहरनाय बै नंगौना नङा? नङाबा सोरथो जाखो बेलाय? रायलायदो नोंसोर, आं हले खाथियाव थायालै। बेसे गोबाव जाखो मना सफैनाया? नोंखौनो नेबाय थादों आं, दहायनो फैदों। मना, थ' एसे गार्डेनाव बेरायग्लांनि। जायख्लं, नोंसोरनि बिमा-बिफाया दि आंखौ बिहामजोखौ नाया, आं दासिमबो फोथाया जों सानैनि मोजां मोननाया जे जाफुंगोन। नों फोथाय मना, आइ-आफाया नोंखौ गनायाबाबो आं नोंखौ आंनि जिउनि आंगो खालामथारगोन। नै माथो सोरबा लेंग्रिखौनो लानानै बेरायगासिनो दं। फैनाय ओइ, लेंग्रि मानसिखौ लानानै बेरायनो लाजिया नोङो? जोंनि बेरायाव नोंहा मानि हेंथा? ए गोराबावसो नोङो। आयौ! माखौ जाखो बे? अन्थाइ बिखा मानसि नामा नोंसोर? अन्थाइ बिखा? नों अन्थाइ बिखा? हा? Aku silakan ni. Ini macam ni. Aku bisa tahu. Ya.
जोंनि मनाया गाबख्रावलायबाय बेथ' माबा जाथारबायलै मा जादों मना मा जादों मा जाथाय मा जाखो मा जाथाय नोंखौ सोर बिदि खालामलांखो दुखुफोर मोनबाय नामा मा जाया मा जाया नोंसोर सोर मा खालामा आदै सोरबा गुन्दाफोर बुना गालांदों गुन्दाफोर मा जाया फिसा मा जाया मना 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 थौ फिसा न'आव थौ बालाखौ बुंखादोंमोन आं नोंथांखौ नोंथांनि फिसाजोखौ सामलायनानै लानो दिनै नोंथांनि थाखायनो एफा गिदिर जानानै थांबाय मना मना थौ गथ' मानसि दंना गैया मानसि दं नामा मानसि दंना गैया आयु माथो पुलिससोलाय औ जों पुलिस फैदों न' सिङाव सोर सोर दं बाहेरायाव मा बार गोख्रै ओंखारबो नै बोराय पुलिस फैदों मा पुलिस मा बाथ्रा जाखो बेलाय आं न'आव पुलिस नोंसाला रत्नाकरा बोरो आंनि फिसा रत्नाकर बेथ' न'आव गैयिया बेसेबा गोबावसै आं माबोरै बुंनो हानो गैया बियो जों मोनथिया मा गैया बेलाय मालाय न'खराव अफ्रा खालामगासिनो दं मानि उथार बेलाय बिसोर सानैखौ थानायाव लानानै फै जागोन सार Mona Lisa. बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसा बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसा आं बुजिनो हायाखिसै आं सानस'नो हायाखिसै आं बुजिनो हायाखिसै आं सानस'नो हायाखिसै ओइ आनान गसाइ मानो नों बिब्दि जोनोम होआ बे अनजालिखौ सुबुं माहारिनि गेजेराव बिनोनो होजोबा
दागाबसै अनजालिनो नोंनि मेगनाव मोदै नुयोब्ला दागाबसै अनजालिनो नोंनि मेगनाव मोदै नुयोब्ला आंनि मेगनावबो मोदै गगोन आंनि मेगनावबो मोदै गगोन नोंनि गोसोआ दरसि दरसि जायोबोला आंनि गोसोआबो खोमसि दरसि जागोन नोंनि गोसोआ दरसि दरसि जायोबोला आंनि गोसोआबो खोमसि दरसि जागोन बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसाव बिबार नों समायना नोंनि देन्थाया मानो गेसाव नों हमथास'ना नोंनि गोसोखौ दा हगारसारस'ना नोंनि देहाखौ दङ आंबो नोंजोंनो लोगोआव सुखु दुखु सहायफागोन नोंजों जिउआव आय आफाया सुखुआब्लाबो नोंनोथ' नुबोबायना आफा बेबायदि लेंग्रि हिन्जावखौ जों बोरै बिहामजो लायनो दा बिनिखायनो जोङो गोदान बिहामजो लायनो सानबाय नों सिन्था जानो नांला नाङा आयै आंनो गुबुन हिनजावखौ नाङा लेंग्रिबाबो खानिबाबो खुजिबाबो बेनो आंनि थाखाय मोजां नोंनि थाखाय मोजां जानो हागौ खिन्थु आंनि थाखाय गनायथाव नङा जोंहा बे ओनसोलाव मान सनमान दङ जाथि खुरमा बाय भागि दङ गिदिर गिदिर जाथि बंस दङ आं माब्रै बेखौ बिहामजो लायनो हानो सिख्रि मानसिफ्रा मा होनगोन जोंखौ नों एसे सिन्था खालामनानै नायसै फिसा जायखि जेखि बुङायै आं बे हिनजावखौनो हाबा लागोन जायख्लं फिसा नों जोंनि मान सनमानखौ लाखिनांगोन फिसा जानानै बिमा बिफानि मान सनमानखौ लाखिनो रोङाब्ला मानोथो फिसा खांखो जोंलाय नंगौ आफा नोंनि मोजांनि थाखायसो इयुननि समफ्राव जाहाथे नों जेबो खस्थ' सहायनाङा बेफोरखौ साननानैसो जों बुंदों नों जोंनि साननायाव हेंथा दा खालामसै ओइ नोंसोर मोनसे गोनां खामानि मावदो बे साला फैला कन्ट्राक्टरा रांबो हराखिसै आरो बिनानावखौबो गथायाखिसै नोंसोर बिनि बिनानावखौ जेरावखि लोगो मोना हमख्रबनानै लानानै फैनांगौ आरो आंजों हाबा फैनांगौ आरो फेन्टमा पुरहित नागिरनानै जायगायावनो आवाथि खन्द खालामनांगौ बानायनानै दोनखा जागोन बस बै थाइसौगुरिनि आमायसो गोनांखौनो लायगोन आङो
बेनो मोजां पुरहित बेनो खालि रांल' नांगौ सफैनाय लोगो लोगो हाबा हिनजावखौसो बोफेरथाराखैब्रा आङो गारिया बन्द' खालाम आरो ओंखार माबार सिखारिनि आखायाव बाहा बारग'नो नोंसोरलाय थौ थौ ला थौ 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 Good. हेट बेसे गोजान दंबावब्रा माथो हाग्राबारि मेंनाय मोनलायलांबाय आङो हेट बारा गोजान गैलालै बे खाथियावनोसै जोंनाबो देउथिया बेनो नोंनाबो बेनो खिन्थु रावनोबो खिथा मोननाय नङा नोङो जोंनि आड्डाखौ आं खिन्थालै खिन्थायोबा आंनो जों फैफायो नामा आंलाय नै ओरैसो औ बे साला माइकेल पुरहित लायनाया मानो दाबो सौदिया आइदै हो साबाय नामा साबायलै मामाय न गोख्रै बैयावनो बैनो जोंना जायगाया बसा बैलाय दे ओम शांति बृहस्पति गुरु मंगलम शांति नमः ओम शांति गुरु मंगलम शांति नमः गंगा पवित्राय नमः ओम शांति नमः ओइ आवथि खन्दआ गोख्रै बानाय जागोन बस बे आवाज खन्दखौ जों दानो बानायगोन अके ओंखार है थाबाय थाबाय माबार थाबाय थाबाय थौ थाबाय मोनबोबाय बस ओइ बेखौ खाख्रबनानै दोनै थां जागोन बस अन्जु अन्जु विवायतम करस्यै शांति अन्जु ओम शांति मंगलम शरणम शांति कुमार रत्नाकर कुमारी अंजानी देवी विवायतम अन्जु आगमा आगमा शांति गुरु मंगलम शरणम शांति आगमा विवायतम करस्यै आगमा शांति मंगलम ओइ फ्रेड गोख्रै ओइ शांति पापहम कर्महम पापत्मयहम पाप सर्वतम क्षम ओम गंगा देवी गोदावरी रेवा सरजू जमुना तथा सरस्वती वासुदेवाय नमः शांति हेलो
अन्जु आरो आंखौ दांदुफुर हाजोआव लाबोनानै रत्नाकरा जेरा होगासिनो दङ। अन्नानै जोंखौ रैखा खालामफैदो। Hello, Inspector Naresh speaking. बबे जायगायाव? दांदुफुर हाजोआव? आच्छा होमबालाय नोंबो दानो फैदो। अवतारम संसार सारम भूजगंद्रयरम सदा वसंतम हृदय अरविंदे ब्रह्माणि साहितम दांदुफुर हाजोआ बैनो सार। आरो आंनि बिनानाव आरो आगोमाया बहायनो दङ। Orders, step forward. ओम वर्णाणं मर्ताणं रसनं संदसमपि मंगलाणं सकर्तरो बंडे बणि विनायकम ओम भवानी शंकर मकाय दुर्गै नमः ओम गंगा गोदावरी रेवा सोजु जमुना तथा सरस्वती तीर्थनाथ स्नान पुलिस मिली। हाँ पुलिस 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 स्वाहा तत्कावितुर बरेण्यं भर्गोदे बे सिमाफ्रा बोरै मोनामसुना फैदों? थादो। पुरहित अन्जु बिनानाव नों मोजाङै दं ना? औ आदा आं मोजाङैनो दं। नाथाय आगोमाया बोरो? पुरहित नों सोरखौ हाबा होदों? रत्नाकर आरो अन्जुजों हाबा होदों। आगोमा नों मोजाङै दंथ'? औ आं जेबो खहा जायाखैथ'? ओहो जेबो जायाखिसै। हिन्जावनि बिमा बिफा सोर? आं मिथिया सार। हौवानि बिमा बिफा सोर? आं मिथिया सार। मिथियाबा मानो हाबा होआ? ओइ पुरहित आन्दायसुला गुन्दाफोरनि थाखा जाना हाबा होग्रा पुरहित। आयौ अन्जु आगोमा फैदो न'आव थांसै। बाजै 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 मा जाखो? मा जायामोन? हा माथो जायामोन फालाय? बै साला रत्नाकर गुन्दाया आंनि बिनानावखौ जर जुलुम हाबा खालामनो नागिरदोंमोन। नाथाय पुलिसनि मदद आरो आफा इसोरनि अननायाव बिनानावा दिनै गबोफिनबाय। हाब मा आफोद आफोद मा जुनाद आखुनि मानसि बेलाय? खोनाफेराखैमोन आं बेबायदि जाथायखौ। उदांस्रि बेनिखायनो आं अन्जुखौ दाबसे गोजानाव फरायनो दोनहरनो सानबाय। बेयाव दोनबाय थायोब्ला सानसे बेलासे बे साला रत्नाकर गुन्दाया बेबायदि अलखदाव खोलैनो नाजाफिननोबो हागौ। हा बहाथो दोनहरनो सानखो? बै सोनाब रायजोआव बड'लेण्डनि हौरै बारै तामिलनाडुआव
बै जायगायावनो आथिखालाव इनस्टिटिउसनफ्रा इडुकेसननि थाखाय जोबोद मोजांथार बे जायगायावनो आं आंनि बिनानावखौ फरायनो थाखाय दोनहरनो सानबाय उदांस्रि दे माबा मोनसे खालामजागोन बे उनाव सानलायजागोन थुदो थौ न' सिङाव रेस्ट लाहैदो थुदो जायखौल' सिमां नुबाय थायो बोरो जायख्लं होननानै गाब्रिबाय थायो नोङो बोरोथो माथो जायख्लङा दाबो सफैदियालाय बै फैनायानो नंगौनदां नाहरनाय बै नंगौना नङा नङाबा सोरथो जाखो बेलाय रायलायदो नोंसोर आं हले खाथियाव थायालै बेसे गोबाव जाखो मना सफैनाया नोंखौनो नेबाय थादों आं दहायनो फैदों मना थौ एसे गार्डेनाव बेरायग्लांनि जायख्लं नोंसिनि बिमा बिफाया दि आंखौ बिहामजोखौ नाया आं दासिमबो फोथाया जों सानैनि मोजां मोननाया जे जाफुंगोन नों फोथाय मना आइ आफाया नोंखौ गनायाबाबो आं नोंखौ आंनि जिउनि आंगो खालामथारगोन नै माथो सोरबा लेंग्रिखौनो लानानै बेरायगासिनो दं फैनाय ओइ लेंग्रि मानसिखौ लानानै बेरायनो लाजिया नोङो जोंनि बेरायाव नोंहा मानि हेंथा ए गोराबावसो नोङो आयौ माखौ जाखो बे अन्थाइ बिखा मानसि नामा नोंसोर अन्थाइ बिखा जौ अन्थाइ बिखा हा Hey! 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 Shut up! Hey! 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 Shut up! Aku sinak ini mah. Hey! Hey! ini macam Aku bikin tabu. Yeay! जोंनि मनाया गाबख्रावलायबाय बेथ' माबा जाथारबायलै मा जादों मना मा जादों मा जाखो नोंखौ सोर बिदि खालामलांखो दुखुफोर मोनबाय नामा
मा जाया मा जाया नोंसोर बिसोर मा खालामा आदै सोरबा गुन्दाफोर बुना गालांदों गुन्दाफोर मा जाया फिसा मा जाया मना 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 थौ फिसा न'आव थौ मा लांखाव बुंखादोंमोन नोंथांखौ नोंथांनि फिसाजोखौ सामलायनानै लानो दिनै नोंथांनि थाखायनो एफा गिदिर जाहोन जानानै थांबाय मना मना थौ न'आव थौ मानसि दंना गैया मानसि दं नामा मानसि दंना गैया आयु माथो पुलिससोलाय औ जों पुलिस फैदों न' सिङाव सोर सोर दं बाहेरायाव मा बार गोख्रै ओंखारबो नै बोराय पुलिस फैदों मा पुलिस मा बाथ्रा जाखो बेलाय आं न'आव पुलिस नोंसाला रत्नाकरा बोरो आंनि फिसा रत्नाकर बेथ' न'आव गैयिया बेसेबा गोबावसै आं माबोरै बुंनो हानो गैया बियो जों मोनथिया मा गैया बेलाय मालाय न'खराव उफ्रा खालामगासिनो दं मानि उथार बेलाय बिसोर सानैखौ थानायाव लानानै फै जागोन सार आगोमा आं नोंनो मोनसे खोथा खोन्थानो नागिरदोंमोन मा खोथा बेलाय आगोमा जोंनि न'खरा आंखौ गुबुन जायगायाव कलेज फरायनो दोनहरसिगोन मा नाथाय आं नोंखौ बावगारलांनो हाया अन्जु नों गोजान जायगायाव थाङोब्लाबो आंखौ दाबाव आं नोंखौ नेनानै थाबाय थागोन आगोमा आं नोंखौ बावा नोंबो आंखौ दाबाव नों गोजानाव फरायहैनायाव आंहा हेंथा गैया नाथाय जोंनि मोजां मोनलायनाया जाहाथे अराय सम थाबाय थायो मेगना नुवाब्लाबो नोंखौ खाथियाव मोनाब्लाबो गोसोआ आंना बावनो हाया आंबो बावनो हानाय नङा गोसो आंनि थुलुंगाखांबाय देहा आंनि राफोद मोनबाय गोसो आंनि थुलुंगाखांबाय देहा आंनि राफोद मोनबाय नोंनि बै बुंनाय रावनिफ्राय नोंनि बै बुंनाय रावनिफ्राय था
थुलुंगाखांबाय देहा आंनि थाजिम मोनबाय मेगनजों नुवाब्लाबो गोसोजों मोनाब्लाबो नोंखौ आं बावनाय नङा मेगनजों नुवाब्लाबो गोसोजों मोनाब्लाबो नोंखौ आं बावनाय नङा गोसो आंनि थुलुंगाखांबाय देहा आंनि थाजिम मोनबाय बैसाना सोरांखौ बुहुमनो होनाय बादि आंबो आंनि अननायखौ नोंनो होलांबाय थागोन बे बुहुमा साननि सोरांखौ बोजबनाय बादि आंबो नोंनि अननायखौ बोजबबाय थागोन फै बिदिब्ला जों सानैनि मोजां मोनलायनायखौ बे बुहुमाव गोजोरै लाखिलांदिनि गोसो आंनि थुलुंगाखांबाय देहा आंनि राफोद मोनबाय नोंनि बै बुंनाय रावनिफ्राय नोंनि बै बुंनाय रावनिफ्राय गोसो आंनि गोजोन जाबाय देहा आंनि थाजिम मोनबाय गोसो आंनि गोजोन जाबाय बस ओइ बस मा जाखो मौजां मावालै बस नोंनि आइ आफाखौ पुलिसफ्रा हमनानै लानानै थांजोब्बाय नै हा आंनि आइ आफाखौ पुलिसा हमना लांजोब्बाय बाथ्रायाथ' गाज्रि जाबाय आरो नों थानायाव सारेन्डार जाहैयाब्ला नोंनि आइ आफाखौ हगार हरानो आं सारेन्डार जायाबा आइ आफाया जेलाव अह आं थानायाव गावखौ गथायनायानो मोजां जागोन नङाबा आइ आफाया खस्थ' मोनगोन मा सानखो बस सारेन्डार सारेन्डार गाबोन जों थानायाव थांनानै गावखौ गथायनाय डेट मिन्स सारेन्डार नोंसोर हागोन ना हाया नोंसोर रावबो हायाबा आं गाबोन हारसिं थांनानै थानायाव गावखौ गथायगोन रथा बस जोंबो नोंजों थाफागोन बस साबास नोंसोर आंनि साननायाव मदद होबाय अब्ला बयबो फैदो आच्छा नोंथांमोनहा बे निजागुरिनि निर्मल होननायनि फिसाजोखौ सिनायगौ बिफाखौथ' सिनायगौ नाथाय फिसाजोखौसो सिनाया जाबाय बिफाखौ सिनायब्लानो हामबाय दा बाथ्राया जाबाय बिनि फिसाजोखौ आङो बिहामजो लायनाय जासिगोन बै बाजै थिलेबानो गासिबो रायलायखाजोब्बाय दा नोंसोर गामिनि जानानै बाजै थिलेबजों
थांफादोल' हायोब्ला लोगो लोगो लाबोफादो हा गासिबो रायलायजोबखाबायबालाय माथो दंबावो जोंहाथ' थांफानांगौल'सो औ नोंसोर खालि गार्जेन जानानैल' थांफानांगौ हिनजाव गोदानाबो फैफाखागोन रायज्लायखाजोबनाय आरो अखानायैनो हाबाबो होनो हागौ दे जागोन दे हा बिदिब्ला जों ओंखारहैदिनि र' ओइ बिमा हनै ओंखारलांनोसैनो बे माबा माबिफ्रा हरफाफैदो माबि ए रेडि खालामखाबाय आङो र' आं लायनि आच्छा बायदि नोंथां मोनसे खोथाखौ रोखा जाजानो लुबैदों आरो दा जोंथ' खोनानो मोन्दों नोंनि फिसाला माने गोसथोलायनाय दंखायोनो दा बे बोरैथो जानांगौ जाखो जोमलावनाय अराबो गोमोरोलै नोंथां नै मनाया दे बिदिब्ला जों थांलायदिनि दे होमबालाय मोजाङै मोजां थांनानै फैदो जागोन दे मोजां नायबोदो दे आंनि बिहामजोफ्रा गासिबो खालामबोजोबगोन जों दे बिमा लाबोनाय लोगो लोगोनो साननैसोनि उनावनो हाबा जाया होमबा जाया माथो बाल ओरैनो जाबजुब खालामथारदिनि नांगौबा जाथि खुरमा बाय बाहागि आरो गामिनि मानसिफोरखौ लेंहरनानै एसे उनाव निमन्त्रन खालामजाया होमबा बिफा आंबो बिब्दिनो सानदों आइ नों मानो बेबादि हारसिं अम्बासि जिरायनानै थायो दुखु जानो नाङा आइ जों दङ ना नंगौ आइ बारा दुखु दाहा दाला दुखु दाहा लाबाय थायोब्ला देहाया गाज्रि जायो जों दङ ना बिनानाव नों जायख्लंनि फारसे साननायखौ नागारदो खाफालाव लिरनाय गैयाबा बाहा मोननो जायख्लंआ सोरजोंबा हाबा जानोसैनो आइ आरो आफा आरो आदा आं बे उजिगासेयाव मासुनि खाफाल लानानै उजिफैगोन दागाबसै फिसा दागाबसै गाबनानै मा जानो बारा गाबोबा देहाया गाज्रि जायो बेफोर दाया गासिबो जोंनि जोब नों गाबनो नाङा माजुनि नै आलासिफ्रा फैगौ मा आलासिफ्रा फैगौ नै फिफा नै आलासिफ्रा फैगौ नै ए आलासिया फैबाय बेसे गोजान सफैखो ए दे फैथोंसै हा रेडि जाजोब्बाय फिफा औ जाजोबखाबाय थां नोङो नै माथो फैबायबो दे जिरायदो आं माहाजोननो खिथाहैग्रोनि जागोन दे नै सफैबायबो आलासिफ्रा ए सफैबाय सफैबाय दे गोजोन्थों जिराय
बिमा आलासिफ्रा सफैबाय नै फैदो ए फैबाय दे जिरायदो दे खुलुमबाय खुलुमबाय आं दाखालि नोंसिनि खिन्थानाया आलासिफ्रा नै बिसोरनो नै गारिबो लाबोखाबाय दिनैनो लांखानोसैनो औ औ मोनबा जों दिनैनो लांखाथारसिगौमोन बे बाजै थिलेबजोंनो रायलायखाजोब्बाय होनलाय माथो दंबावो रायलायनायाथ' रायलायबायमोन साननैसोनि उनाव जाया होमबा औ औ साननैसोनि उनाव लांबा जाया होमबा नङालै आदा बाजै साननै सानथामनि बाथ्राखौ दा बुंथारसै दिनैनो लांनानै गाबोननो हाबा होथारनांगौ हाबाब एफाग्राब हाखादावरा खोथा दङलै बाजै नोंसोर देनां मिथिगोन नोंसोर बारा सिन्था खालामनो नांला जों दं बिनाय साहा लाबोदो दे बेनो आंना फिसाजो बिनाया खुलुमबाय आंना फिसाया सानैल'खा सासे हौवासा आरो बे जोंहा फिसाजो बिना दा फिसाला गिदिरा गुवाहाटियाव BSc एग्रिकालचार फरायगासिनो दङ थां फिसा बे ओंखामफ्रा थिक खालामहैथां जागोन आफा दे साहा लोंदो दे हामाथो ओंखाम थोखाम जाबावनांगौ जाखो साहाल' लोंनानै थांजा होमबा औ औ थाबैनो थांजाया होमबा जालाङा जाबाय मोनखाजोब्बाय जालांनानै थांदो जालांनांगौ फैदो खफा खफा जालायनोसै फैदो दे एसे दामलांखानांगौबोलै थ' बिदिबालाय एफा एफा जालांदिनि दामलांनांगौलै जागोन बि आइसारा अफिसाव दंना गैया नोंनो नामा रत्नाकर होननाया औ आंनि मुङानो रत्नाकर आरो आं आंनि ग्रुपफोरखौ लानानै फैखाजोब्बाय सारा नोंसोरखौ नेनानै दंखायो फैदो रत्नाकर गुन्दाया नोंनो ना नंगौ सार आंनि मुङानो रत्नाकर आरो बियो फेन्टम बे मावजां बे माइकेल आरो बियो जेनमाव नोंथ' जोंनि जोबोद वान्टेड नंगौ सार आं नोंसिनि जोबोद वान्टेडमोन दा नोंथांमोना आंखौ नागिरनांला आरो टेनसनबो लानांला दिनै जोंखौ गथायनो नोंथांनि खाथियाव फैबाय आइसि बाबु आं आंनि आइ आफानि थाखायसो आंखौ गथायदों गतिके सारा आंनि आइ आफाखौ दिनैनो हगार हरो नों जुदि गावखौ सारेन्डार खालामबायब्ला नोंनि बिमा बिफाखौ जों दानो हगार हरगोन मानोना जोंनो बिसोरखौ नाङा नोंखौसो नांगौ हल्डार यस सर बेनि बिमा बिफाखौ बाहाय लाबो जागोन सार बेसे गोबाव जाखो नोंसोरलाय गुन्दामि खामानि मावनाया
लाजोनो नोंसोरो आइ आरो आफा नोंसोर आंनि थाखायनो दिनै बेबादि खस्थ' मोननांबाय फिसा नों मानो बिदि जाखो पुलिस थानायाव बेबादि गाबगुखौ खोनासंग्रा रावबो गैया जोंनि गोनां मानसिखौ मोनबाय नोंसोर दा थांनो हासिगोन इन्सपेक्टर बाबु आंनि फिसाखौबो आं लांफाखानो सानदों अन्नानै हगारहरदो बिसोर दानो गथायनाय नङा बिसोरनि गेनसै कर्टआव बिसार जागोन बिसारनि उनावसो गनाय गयैखौ मिथिनाय जागोन नोंसोर गलांबाय नोंसोर दा थांनो हासिगोन Holders! बिसोरखौ गासिखौबो लकाव ज'ना दोनै दा मोनायाव मानजिनां दुखु जानो नाङा मना मोजां मोननायाव मानो बिदि हेंथा फैखो बे गासिबो आंनि बेंगुरि लेंग्रिनि थाखायनो जाजोब्बाय बियो नङा मना उन्दैफोरनि गाबनायखौ माखासे मानसिफ्रा सैज्य खालामनो हाया नाथाय माखासे मानसिफ्रा डिस्टार्बसो मोनो बेनोथ' मानसिफोरनि सिन्था धारना आच्छा बोरो नों मा आखिदों आं नायनि खालि मानसिल' आखियो मानसिफोरजों आदर खालामजायो बिफां लाइफांफोरखौ आखिब्ला मा जायो बिफां लाइफाङासो मानसिनोबो साया होयो आरो अक्सिजेनबो होयो आरो बिफां लाइफांनि फिथाइखौ जानानैनो जेरै हाग्राफ्राव मोख्राफ्रा थांनानै थायो बेफोरखौसो आखिनांगौ बेथ' बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मसो बेखौबो रोंलायलायदो नोंसो आखिनो बेथ' बर' हारिनि गोबां खामानि मावलांदों नाथाय दुखुआ बेनो हाबा जायाबालानो थैलांदों बेबोथ' बिमा मादार टेरेसासो बेबोथ' गोबां गथ' उन्दैफोरखौ लेंग्रा लेंग्रि खाना खुजा बयखौबो अननो गोरों बयखौबो अननानैनो बियो बुरिनानै हाबा जायाबालानो थैलांदों बेनोथ' मादार टेरेसा नङा होमबा बेबा सोर जालायखो मेगना देगग मेगना फेसा खोमाया सेसा खुगायाबो गालाला आं लामायाव लोगो मोननाय बादिसो नुलायलांबायलां लामायाव लोगो मोनो दाखालि बै सेंग्राया नंगौब्लाथ' आं बिखौ बारा मोजां मोना दे बेखौनो नों गोसोथोयो नामा मोजां नङा बियो मानसिया मैथा खावब्लासो बेखौ लास्लाय नांगौबा मोजां साख्रियाव लाखौनो नागिरना होगोन आंखौ दालाल हम आं जाम्बाबाबो थिग रोंथारगौ आं बिदिखौलाय ना नङा आं बुंनाया एखेबादिसो नुबाय आं बेखौ गोसोथोस्लाय मेरला मोजां मना नों माबोरै दं मनाया मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो गाव मोजां मोननाय बिफां लाइफां मानसि दुमसिफोरखौ
आखिनायनि हुदा दं नालाय बेफोरखौनो आखिगासिनो दङ ना जिराय जायग्लं मना आइ आफाया नोंखौ लाङाबाबो आं नोंखौ मोजां मोनो मना आं नोंखौ बावनो हाया I love you very much truly I love you very much आं मानोथो मोखांजों मोखांल' नायलायबाय थाखो फिन्नायफोरखौ थाब थाब होबानो जाबाय ना होनदो मिनिदो ना नोंसोरखौ एरखेनानै आं साइड जानांगौ जाहैबाय नै खारा नाना होदोलै आंखौ एसे नाना हरबानो जाबाय ना रायलाय मोखांजों मोखां नायलाय I love you too, Zaglong. I love you too. I love you मना थारैनो गोसो गोरबोजों नोंखौ मोजां मोनो ओरैनो बोथोरा गरम जागासिनो दं माथो नोंसिनाबो मिटारा बारानिफ्राय बारासो दावखोगासिनो दंलाय सरि आया आं नोंसोरखौ गावसा होननो नागिराखैलै नोंसिनि मोजां मोनलायनाया नोंसिनि जिउ जोबजासिम थाथों आं बेखौसो फोरोंनो नागिरदों दाखेबा गावनो अनजालिखौ मोनाखै माब्रै जोंखौ फोरोंनो नागिरखो नोङो खायसेना गार्डेनाव खायसेना स्रोद स्रोद न' सिङाव जायोलै नों दाबो मिथियाखै आंना अनजालिया आंजों हाबा जानोल' बाखिसैलै नोंसिनाथ' दावखोलाय फावसोलाय मा जाखो बियो आदसा राखेब जोंनो फोरोंनायसाय जोंनि मोजां मोनलायनाया माब्रै गोजोरै थागोन नांगौ नोंसिनो कय नाम्बार फर्मुलाखौ नांगौ नोंसिनो आदसा अके मना आरो जायख्लं नोंसोर आं बुंनायखौ मावनो हागोन नामा बारा टाइम गैया हागोन नोंसोर दानो सानैजों मेगनजों मेगन मोखांजों मोखां नायलाय 2 मिनिटल' टाइमा खिन्थु आं एसे बेरायग्लांनानै फैसै दे दाना गोबालायदो आरो इयुननि थाखाय मोजां लामाखौ सानहरदो ओइ आं थांसै Mona, I love you very much. आखला साबना हामना गाननाया नोंनि सिखोन साखोन ओइ अनजालि नों बेसेदि समायना गाननाया नोंनि सिखोन साखोन ओइ जोहोलाव नों बेसेदि
बिरबायनाय खानाय बिलाइया बेसेदि समायना खालामो अ सना गोसोआ आंनि फाग्लासिन जायो आखला साबना हामना गाननाया नोंनि साखोन सिखोन ओइ अनजालि नों बेसेदि समायना जोहोलाव नों बेसेदि समायना ला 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 रनसायबाय आं गोदै सिमा नोंखौ लानानै बे बुहुमाव सुखु दुखु संसार जानायनि बेलेंल' दाख्लामसै नोङो अ सना आं माल' दादोनसै सना आखला साबना हामना गाननाया नोंनि साखोन सिखोन ओइ अनजालि नों बेसेदि समायना बेसेदि समायना ला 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 बाव जाख्लंफैदों नामा आं मिथियालै हा लाजिया नों लेंग्रि मालायनि फिसाखौ फरायनो आयै बिदि दावं आयै मनाखौ बिदि दावं आयै बे लेंग्रि नङाबा माथो बे लेंग्रि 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 बे माथो बे नङाबा माथो बेलाय हा थाव न'आव मना बै माबा मना आं बिदिखौ सुखुवा मना नाय मना थाव नङाबा मना गाख्रायथाव मना मना जोंना बादाया बेबायदिनो हिनजाव नारखादोंमोन बेबायदि जोंना बाजैया ओरैबायदि समायनाखाना नै देलायनायफ्रा थिग थाक जाबायना
दे बाराद्राय दुखु दाजा फिसा थाखा फैसा दङब्लाबो जों नोंखौ मोजां खालामनो हायाखिसै उन्दै समाव पलिअ दौनो रोङैनि थाखायनो बेफोर जाथायफ्रा जानानै थांबाय दिनै बेफोरखौ सिन्था खालामनानै जेबो लाब गैलिया नंगौ फिसा मानसि मोजांफ्रा होमबा बयबो बिदिनो दुखु दाहा हांमाजोंनो थांनानै थायो नोङो बारा दुखु दाजा नंगौ आयै आं मिन्थिबाय नाथाय दिनै जायख्लंनि जुलिनि खौरां मोननानै आं गोसोखौ हमथाबाबो हायासै जायख्लं आदै हाब दिनै नोंखौ नोंनि जुलिनि दिनाव जोबोद खुसि खुसि नुदों खुसिनि दिनाव खुसि जायाबा आरो माथोबावलै नंगौ नोंसोर गासिबो खुसिब्लानो आंबो खुसि हेलौ जायख्लं मना नोंनि जुलिनि खौरां मोननानै आं गोसोखौ हमथानो हायाखिसै आं बेनिखायनो नोंनिफ्राय गोजानाव थांसिगोन मना मना बिदाव आरो आदैमोन आंथ' दिनै जोबोद खुसि नोंसोर आंनि हाबायाव खुसि दंना गैया नों खुसि औ आं दिनै जोबोद खुसि आर इउ रियेलि हेपि येस आइ एम रियेलि भेरि हेपि नों खुसिब्लानोथ' जोंबो खुसि ना बिरदाव आं दिनै गोसोखौ जोबोद खुसि मोनदों आं दसे बायह्रायाव थांनानै फैनो दे जागोन दे नों थाथ' दे
आदै आरो मादै जायख्लं मनालिसा अबहाय दङ मनालिसा Monalisa? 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 Mona? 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 Monalisa? Poison? Monalisa? Nâng chị này आदै आदै मादै गराजों जाख्लंजों माबा जाबायलाय हा नै मा जाखो नायलाय नायलाय आयै हिनजाव मा जाखो नोंसोरलाय मानो बिदि जाखो नोंसोरो मानो बिदि जाखो नोंसोरो आयै हिनजाव मा जाखो मा जाखो मा जाखो बेनो मानो खालामना लाखो Adili, apa? Adili, apa? Jangan apa Adil. Ayah, sanjung macam tu. Aku mirek raya, dah cakap nak mirek bangga. Man kita hamdan lakukan tu. Masih kapal beleng lagi.
आंनि गोरोन्थिनि थाखायनो दिनै बे मुलुग संसारनिफ्राय नोंसोर सानैबो आनज्रायलांनांबाय